बिसोर सानैखौ बाहायनो लाखा रायजोफोर हेल' रायजोफोर जोङो दिनै मोनसे खामानियाव फैदोंमोन दा साक्सेस जानायनि लामायाव फैबाय दा मोनफैबायानो आरो मानसिफोरखौ बेवहायनो दङ सानैबो दा जों बेनिफ्राय लानानै थांनाय जासिगोन बेनिफ्राय जोंनि BBWA नि बड'लेण्ड गेस्ट हाउसआव जोङो गुवारै सावरायहैनो जों नाजादों आरो बेसे गोबाव जाखो नोंसोरलाय बेसे गोबाव जाखो बोसोरनै गोबाव जाबायना बिदिब्ला गथ'फोर गैया बाहाय दं ना दे देलायदो हा गिनांगौ गैया जेबो दे जिखुनु जाया मोजाङै रायलायदो नोंसोर बेखौनो सावरायनोसै नङा होमबा दा जयैहाय दाथ' बेवहाय जों सावरायनो हायाना मालायनि बिल्डिंआव उसुबिदा माने जा प्रुफ थानांगौ ना दे दे नोंसोर ड्रेस खालामबानो जाबाय जों बेवहायनो मोनफैबाय दे रायजोफोर जिखुनु जाया दा जों लानानै थांसिगोन जोंनि BBWA नि माबायावहाय अफिसाव बड'लेण्ड गेस्ट हाउसआव जों बेवहायनो सावरायहैगोन गुवारै दा जोङो ड्रेसिं खालामनायखौ नेगासिनो दङ नों सिनायखायोमोन जारौआ बबेनि नोंलाय नाहा बबेनि हा बेवाय ओमफ्राय गामिया नोंसिना जोंनिया आमथेखा बालाजार चिरां ना नोंना मा नाम आङो सेबास्टियान नार्जारि सेबास्टप नार्जारि सेबास्टियान अके नों फंबायनि हिनजाव नोंनि नोंसोर मेडाम मोनहा थौफा दसे हा बेनिफ्राय 3 किल'मिटारल' जायो गोजान नङा बे मेन रडआ बेजों ससे थांबानो मोनो दे जेबो नङा नोंस्रा जेबो उसुबिदा गैया माने अब्लाबो थौफा आरो एसे नङा होमबा जेबो नङा दे नोंसिनि हौवानाव बाहायनो मावखायोना लेंहरलाय दसे कन्टेक्ट खालामनानै जेबो नङा नोंसिनाव जों दाय होआ माने जाहाथे रायलायनायाव नोंसोरबो थाफायोबा एसे मोजां जायो नङा होमबा लेंहरलाय जों लांफानि हौवाफोरखौबो सोरखौबा सासे लांफानि डाइरेक्ट बाहाय लेंहर हो गिबियावनो बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएसन आफादनि जानानै गासै बर' रायजो राजा नोंथांमोननिसिम फिन गाहाम हामलायनाय जासिहरबाय आरो लोगोसे बे दिनैनि मोनाबिलियाव फिन मोनसे गोदान भिडिअ लानानै जोंनि BBWA आफादा नोंथांमोननिसिम मोनसे गिदिर जाथाय दिनै BBWA आफादा सल्भ खालामनाय जादों बेखौ नोंथांमोननि गेजेराव जोङो सुंद'यै फोरमायहरनो सानदों दा दिनै बे जाथाया चिरां डिस्ट्रिक्टनिफ्राय जानानै फैदों दा बेखौ न'खरनि हांख्रायनायाव एबा गावनिनो आंगो फिसायनि हांख्रायनायाव जों दिनै BBWA आफादा नैबे दा सारियाव गसंनाय सपना मामोनलाय सपना नार्जारि ना हा सपना नार्जारि आरो नोंना मा नाममोनलाय सपना नार्जारि आरो जिरस नार्जारि बिसोर सानैजों 3 बोसोरनिफ्रायनो बेंगलरावहाय सानैजों थानानै दंमोन बिथां आइजोआ अलरेडि जुलि जाखानायमोन बिथाङा गावसोर हौवाजों न'खरावहाय माखासे दावराव दावसिनि गेजेरावहाय गावनि सानै गथ'खौ गारनानै दिनै नैबे हौवाजों थाफैदोंमोन दा बेखौ न'खरनि हांख्रायनायावहाय BBWA आफादा सं दाननानै दिनै हमनो मोनबाय आरो बेनिफ्राय गावनिनो आंगो फिसायनि आखायाव दिनै गथायनानै होबाय बेनिफ्राय दा बिसोरो थाबैनो न'आव थांफिनसिगोन एबा हौवाया गावनि हिनजावखौ लानानै थांसिगोन बेनिफ्राय नैबे फंबाया बेवहायनो थालांसिगोन बेंगलराव आरो बिथांमोनहा गावसोरनि गामियाव थांनानै गुवारै सावरायनानै गावसोर माने गावसोरनि प्रब्लेमखौ सल्भ खालामनानै लाहैसिगोन दा बेखिनिखौनो जोङो दिनै रायजो राजानिसिम फोरमायहरबाय बेनिफ्राय बिथांमोनहा गाव गावनि सिनायथिखौ एबा गावसोरनि खेंफोरथिखौ दिनै रायजो राजानि सिगाङावहाय फोरमायनानै लासिगोन दे लानानै होनहर एसे गोबारै होन नैबे गाहायाव आंनि नामा जिरस नार्जारि आं बामोनगावनि चिरां डिस्ट्रिक्ट दा आं बिनि हिनजावखौ लादोंमोन आरो
ओमफ्राय दा फिसाया जेब्ला लाङो फैबाय जेब्ला दा फिसायनि आखायावहाय हगारफिननाय जाबाय आरो। नोंसोर बेसे गोबावनिफ्राय दंमोन? आं दा 3 बोसोराव बारबाय 3 बोसोर 3 माससो जाबाय आरो लानानै बे हिनजावखौ लानाया। नोङो मिथिखायोमोन ना बे सिगाङाव बेखौ जेब्ला नों लाबोदों नों मिथिखानानै लाबोदों ना मिथियालासिनो लानायमोन? मिथिखादों। औ जों ज' थालायखायोमोन नालाय मोनसे जायगायाव गथ' गोनांखौ मिथिखायोमोन। दा बेहा सानै गथ' दं बेखौ मिथिखायोमोन ना सिगांनिफ्रायनो? मिथिखायो। ओमफ्राय दा हौवानि आखायाव गथायफिनबाय ना? गथायफिनबाय आं। आरो नेक्स्टआवहाय नों जुदि बेजों कन्टेक्ट खालामबावोबा नोंखौ मा खालामनांगोन जों? कन्टेक्टआथ' गैला मबाइलानो गैखाला। बायसान्स कन्टेक्ट जायोब्ला कन्टेक्टआव जाला। हा? कन्टेक्टआव जाला। लालाय नंला ना? बेखौ उल्टा होखानांगौ। उल्टा लटका देना इसको। जाबाय दे। नोङो लांफैनो फैबाय नोंनि हिनजावखौ लांफैनो फैफिनबाय बिनि फारसे बुंबानो जाबाय। नोंनि नामखौ खोन्थाना लाग्रो। नामखौ बुंनानै लाफिनबाय दे। आंनि नामा सेबास्टियान नार्जारि। आं चिरां डिस्ट्रिक्टनि जनता बालाजाहारनि। आंनि हिनजावा दिनै 2020 सननिफ्राय दस्रा हौवाजों दंमोन। दा आं बेखौहाय दिनैहाय लांफैनो फैफिनबाय गुबुननिफ्राय खबर मोननानै। दा आङो बड' एस'सियेसननो खबर लानानै दिनै मोनबायबो। दा आंखौ मोजाङै मोजां न'आव लानानै थांफिनसिगोन आरो। दे नोंनि नामखौ खोन्थानानै ला ओमफ्राय नों हौवाजों थांफिनगोन। आं सपना नार्जारि। आं दा न'आव थांफिनसिगोन। न'आव थांनानै सावरायहैफिनसिगोन। गथ'फोर दं नामा नोंहा? आं गथ'फोर दंमोन 2। गथ'फोरखौ गारनाया बेसेबां? बोसोरथाम बारबाय। बेसेबां बैसो जाखो गथ'आ? दाथ' मिथिया। हा? गथ'आ खै बोसोरनि दङ? दा नानिया 9 बोसोर जानायसै। सासेयालाय देरसिना? 7 बोसोर जानायसै। दे। दा बेफोरबायदिखौ नोङो गोसोखाङा दा? गोजोननाय थाबाय रायजोफोर। जोङो बिथांमोननि सायावहाय गेजेरावहाय बा केमेरानि खाथियाव बुंनायाव गोनो गोथो जादों। दा जोङो गुवारै सावरायबाय। दा गावसिनि आनसलिक अफिस बा एबसु अफिसावबो जों रायज्लायहरखाबाय। बिथांमोनहाबो जोंनिसिम खावलायहरबाय बिथांमोनखौ न'सिम दैथायहरनो थाखाय। दा जों बिथांमोननि हास्थायनाय बायदियै जों बिथांमोनखौ थाबैनो फ्लाइटजों लांनो होनदों बिथांमोनहा फंबाया। दा फ्लाइटजों लांसिगोन आरो गामिनि रायजो राजा बिथांमोनहा बिथांमोननि जे जाथाय गुलाय गुजाय बेखौ थाबैनो सुस्रांनानै होगोनखौ जों मिजिंथिबाय। दा दिनै बेखिनियावनो जोंनि बे सुंद' बिबुंथिखौ एबा सुंद' सावरायमेलखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों रायजोफोर।